हाय लोगोफोर नै मारै दं नोंसोर मोजाङैनो दंना आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै बेरे फुंजानि मा फिथाइ मोनफैदो जोंहा न'आव नायदो लोगोफोर नै ड्रेगन फिथाइ नै ड्रेगन फिथाइ न'नि आरोना गासिबो लोगोफोर नै नायदो बुरजाथार बिराद बुरजा नै ओमफ्राय नैयो जुस फिथाइ ना लोगोफोर नै जुस फिथाइ नुफेरगोना नुफेराखै ओमफ्राय माबायदि रन दालाय गोनां खाथिनि मानलायो आरोना बिफाङा इबो न'निनो ओमफ्राय सोर लाबदो र' खोथागोन आं नोंसोरनो लासैनो नायलांबाय थाजोबजासे भिडिअखौ होनबा मिन्थिगोन आरोना लोगोफोर इजों जुस बानायो आरोना लोगोफोर बिराद मोजां जुस जायो जुस फिथाइखा आंबो नुफेराखैमोन इसोरनाव आनैमोननावसो नुदों आरोना ओमफ्राय सोर होफैदो र' फिथाइखौ नै इदि लोगोफोर जि मोजांखानाय जि साइज फिथाइया इयाव केमेरायाव बारा मोजां नुवाखै आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै ड्रेगन फिथाइयाबो जि मोजां न'नि ओमफ्राय सोर लाबदो ड्रेगन फिथाइया नायलाय लोगोफोर नै नोंसोर दाख्लै सोरबा कमेन्टआव होनहरदोंमोन र' सिख्लाफोरसो माथो होननानै लोगोफोर नै आनैमोना थारमाने दाख्लै फिथाइया मोनाखैमोन ना दाख्लै खेबसे फैनायाव ओमफ्राय दा फिथाइखौ होफैलायबाय आरो थारमाने इसोरो गाबोनसो फैनो गोनांमोन आरोना ओमफ्राय दिनै जों थांजोबनोसै नालाय गरम बन्द'नि जोंबो बेरायहैनो नागिरदों नालाय ओमफ्राय बन्द'नामोनबो फैदोंना ओंखायनो दिनै बेस्राफ्रा दिनै होफैथारबाय दे जोगोनार बिजौखौबो लाबोफादों ना नै इबो जोगोनार बिजौआबो नै जोगोनार बिजौखौबो न'निफ्राय लाबोफादो इसोरो आनैमोना गासिबो जमा जाजोबदों नानियाबो जिरायनानै दं इबो थांसिगोन मालाय बन्द'नामोननावसो थाहैगोन नालाय इथिं गथ'माहा गेलेबाय दं ओइनो खुनाला जाम्बाया माबा जायै माबाबाय दं ओइनो बिमा ग्रेसा गेलेबाय दङ इथिं जोंबो थांजोबनोसै दिनै बयबो नायलांबाय थादा जोबजासे सोर दं नोंसिना खुलिसिगोन ना नै स्कुला खुलिसिगोन 17 ना लोगोफोरनि फिथाइखौ दोनदो आरोना नै बुरजाथार फिथाइया नै लोगोफोर मोजांथारना फिथाइया लोगोफोर नायदो लोगोफोर जोंहा दिनै गरम बन्द'नि गुवाहाटियाव बेरायहैजोबनोसै आरोना ओंखायनो थारमाने आनैमोना बेस्राफ्रा फिथाइया दाख्लै खेबसे फैनायाव मोनाखैमोन नालाय दिनै होफैथारबाय आरोना लोगोफोर फिथाइखौ ओमफ्राय गाबोनसो फैनो गोनांमोन ना लोगोफोर दहाय खोन्थाखांबायना आं नोंसोरनो ओमफ्राय थारमाने जों दिनै थांगोन नालाय नङाबा मोनजानाय नङाना रावबो जेनेबा फिथाइखौ ओंखायनो दिनैनो होफैथारबाय दिनैथ' समबार नालाय लोगोफोर ओमफ्राय बेस्राफ्रा होफैबाय आरो बेंगल बर्डारनि होननानै खोन्थाखादों आं फुङावनो मोनफैबावदोंसो आं सिखाराखैनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आनैमोनाबो ओंखाम जाना थांसै ओमफ्राय जोंबो बिदिनो थुख्रा थुख्रि बोननोसै गथ'फोर थांफागोन नालाय लोगोफोर नानिमोनबो खुनालबो जों गासिबो साब्रैखाना ओमफ्राय ओइलाय बन्द'ना ओमफ्राय बन्द'नानि फिसाजो ओमफ्राय नानि सासे दं आरोना लोगोफोरजों थांसै दायो लासै ओंखारलांसै नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासे दा थफ्ला थफ्लि सोनोसै आङो बांद्राय मोजां खोथिनो हायाबाथाय निमाहा होबानो जाबाय माबायदि जायो दिनैनि भिडिअआ लास्ट बानायनोसै आरो आंना लोगोफोर ओमफ्राय न'आव भिडिअआ उनावसो जागोन ओमफ्राय जोङो लोगोफोर नोंसोरनो जुदि फिथाइनि जुस फिथाइनि ड्रेगनखौथ' बयबो मिथिखायो जुस फिथाइनि जुसखौ माबायदि बानायो फिथाइजों आं नोंसोरनो नेक्स्ट भिडिअआव खिथिगोन आरोना लोगोफोरजोंबो थाइथाम लानानै थांफागोन नालाय गुवाहाटियाव बानायनानै खिथिगोन आरो आंना लोगोफोर मारै बानायो नायलांबाय थाजोबजासै लोगोफोर बेनियाबो थांसै दिनै थांसैना बेनि इथिं नाहर हाय होनदो लोगोफोरखौ मैया आंनि ब्लगिं बानायनानै होनाया लोगोफोर नै गलु मलु मटुटुसो जोंना बेनिलिसाया नायदो नै इनाबो गरम बन्द' मोनफैदो नालाय दंफैयो आनैबो फैदो इबो दंफैयो इसोरबो थांगोन दिनै इसोर क'क्राझारावसो थायो नालाय लोगोफोर इसोरबो थांसै ग्रेसासो टिभि नायबाय दं मालाय सासेया उन्दुदो सासेया हायाव जिरायदो नायखायाखै सासेयाथ' बा मालायसो बेथिं सासे जाम्बायाथ' खाथियाव नायाबा नायनाय बायदि मोनखाया लोगोफोर
साहा फुदुंनाय माबा फुदुंबाय दं नै आनि मुरथि गोजौ गिदिर नै लोगोफोर सयफु साहा लोंनो नागिरबाय जोंहानि लोगोफोर गजा नायलाय फिथाइ माखा दहायनि फिथाइया लोगोफोर नायदो साइज खानानै जि बुरजाखा न'नि थारमाने आनिनि फंबाया बागान दं आरोना लोगोफोर गसाइ जों बेंगल बर्डारनि नालाय बागाननि फानोबो मालाय न'आवनो नै लोगोफोर दा जानोसै र' गथ'फोर फैबाथाय संनो नै जुस फिथाइया मा होनोथाय लोगोफोर मिथिला आं बिजों जुस जायो बानायनानै खोन्थिगोन दे लोगोफोरनाव सालोंसै नै आन्दायग्राबो दं मानसिफ्रा आन्दायग्राबो दं मानसिफ्रा लोगोफोर नायदो इसिनि मोसानायखौ नै सासेया मोदाय दुमनि अबस्था सासेया फैबाय नै Ay logoफोर नै जोंहा गुवाहाटियाव थांनो ओंखारगासिनो दं आरो नैथिं बन्द'नोबो लोमजादों बन्द'नाया रेसा मबाइल नायबाय दं सासे ओइनो खुनाला जों गासिबो गुवाहाटियाव थांनो नागिरदों नैथिं मानसिफ्रा दं नैथिं हिमालिनिया उन्दुबायनो मैया थांनो होननाया लोगोफोरजों मैया थांनो हायासै आरोना ओमफ्राय भिडिअखौबो आं बानायजोबनो हायाखै आरोना मैयायो ओमफ्राय दिनैसो खालामबाय आरोना आङो भिडिअखौ माने मैयानिजोंनो दिनैनिजों मिक्स खालामसै आरो मैयाथ' समबारमोन नालाय ओमफ्राय आनैमोनखौबो मैया थांनायखौ खोथिनाय जायासै आरोना लोगोफोर जों दा माबा मोनबाय मा मोनखैयो मा जागाया मा बरपेटा रड मोनबाय लोगोफोर मोनसै आरो मोनथ'वाखै बाजार थांगासिनो दं लोगोफोर नायलांबाय थादो दा मोनहैबाथाय ओमफ्राय नायदो बिदिनो नाला मैयायो थारमाने मैया जों फैनो होननाया मानो फैनायाखै जों अनसुमाया लोमजाना होदो आरोना ओंखायनो गारि सालायनो हानाय नङा होननानै फैयासै जों मैया दिनैसो फैबाय लोगोफोर नै जों दा मोनसे जायगायाव लाखिबाय आरोना प्रनितानि खाथि आरोना लोगोफोर नै प्रनिताखौ बारबोबाय ओमफ्राय जोङो गथा जानो नागिरदों आरो दा बेयाव लोगोफोर जों दा जालांसै आरोना मालिनाया गेलेदो ओइथिंनो रानो मा नामफोरलाय इयो जों हाबनाया बृन्दाबनाव हाबफैदो आरोना जों लोगोफोर जानोसै जों लोगोफोरनि फटक जानोसै खुनालाबो जाबाय ओंखारना ओंखार जागासिनो
Mabaयदि गुनाल फ्रेन्स फ्राइसआ मोजां फ्रेन्स फ्राइस जाबाय दं लोगोफोर सासा लोगोफोर मोनफैबाय आरोना जों दासो जि मेंबाय 8 जाबाय बे दा जों नांगौ दंफैयो आरोना दा थांसै ओमफ्राय नोंसोरखौ जाना गथ'मा नेक्लेस मालाय बिब' खुंनानै सानैयालाय होनबालाय माबा लोमजादों बिमा मामा लोगोफोर नै जों दा आइनाव मोनफैबाय आरोना आइनि रुमाव आइनि रुमाव मोनफैबाय जि मेंबाय लोगोफोर नै हिमालिनाया माबा सोबनाय सैमाजोंसो जि गेलेबाय थाबाय दुस्थ'आ नै आबैया आबै सासेया मेंबाय गेलेबाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला जि मेंबाय जोंबो बुंदोंना दहाय जि माबा बुंबायना ओंखायनो लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामनानै हो लिंकखौ ओमफ्राय जायफोरा गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबानो जाबाय लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामहरबानो जाबाय बाय बाय